नरो नुबागै कायसे मेसेज दी फैया इम्पोर्टेंट कमेंट खालाय सादी आंखौ रायट नारो जरा टाइम पास खालायनाय बोरै रंका मोबाइल रिचार्ज खालायदि रां साननाय 2000 3000 5000 नोनो रां साननाय बिनि आं खेति जानाय रां साननाय निनि नोनो हामजागै फैया निनि बुखाना नाय हाम फैया बर' निनि लाइफ खुंना बागै जिखायो गुबै हामजानाय बर' रक निनि थाने मोनसाव सानगला बना हिनकुतुनो तखुंदर मोनसाव सागला निनि यागबो यात्र गला काम हामो जराव निनि याग नु लांबै दङ बर' याग थांखा टाइम पास खाने ब्रि रक बना रां हाजार मोबाइल रिचार्ज होई दङ बननो रिजन कुन एक रिजन फुनुगा हामिया फुनुगा ननो यागर कलाम थानाय नि थैफोरनो थानि